लेकु लेकिनि मेगना मादि जोंदों नै लेकि है है दलद थाबाल मा बारलाबाय थायो नोंसाय दलदआनो थाथेरा लेकि ओइ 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 लेकि मा जाखो बे खावला सिख्लानो नै लोगोफोर जोंना ड्रागन बिबारा बिराद मोजां बारबाय नै बिसोरा बारखांग'जोब्बाय नै लहरायजोब्बाय बारखांनानैहाय नै ओमफ्राय बेहा नै बारदों बारनैनो जा मोजां बारदों नै गावदां गावदां हरावसो बारोना बेहा मा जालागासिनो थांहां फैहांनो लेकि बालायाव नङा ओइ जा मोजां बारदों बिबारनि सायाव बिबारलायबाव नै नोसै अखा हानानै सिथ्लायानो गिथावथावसो जाबाय गारलेनहांनो मोनसे बादामालि खाजोब्बाय ब्लेसिं होफैनांसिगोनलाय बेयाव ब्लेसिं पाउदार अखा हानानै नै सिया बिसिबा बुरजा जाबाय गानस्लाय दुनिया सुनांगौ सान्दुं गैया मा गैयानो देस नै बारान्दायावसो लामजोबनांबाय सिफोरा सेस अखायानो थामिनो रोंला सान्दुंबो दुंनो रोंला ब्लेसिं पाउदार सारगासिनो नै सासे नै जा गोसो होदों अखा हाबाय थानानै बादामालि खाजोब्बाय नालाय ओंखायनो दा मैलाबारियाव थांदोंना नोङो दहायहाय औ गुदुं आं खुरा आं नोंनि उदै खुरा आं नोंनि उदै खुरनो जिरायाखै गावनि उदैखौ खुरना होजानो लुबैयो बे नै आराम उन्दुना होदों लेकि फेन्दा मादि थिखांदों नायसाय जि खारदावबाबायो साला ओरै खारलायनो अखा हानायजों बिसोरनाबो खोमोना जि गुदुं अखा सिनानै लेकि दलद था मा खालामनाय जाखो बे नोंसाय मा खालामनाय जाखो बे नोंसाय खोमोन खालामजोब्बाय दा लंपेन्टावहाय दलदखौनो थाया बियो है दासोला हामा बायो आङो नोंखौ दलद जिराय है लेकि नोंसाय ओरै फै ओरै फै दलद था हामा आथिंजोंसो फुगोन आखाइजों फुरा आङो गावखौनो जि अनबाय थाजानो लुबैयो साला होनबाय खारदावलाङोसैलाय बियो माहाय थांनो ओइ माहाय थांनो ओरै फै फैद' ओरै फैद' थांसैलाय बेयाव ओरै लेकि मावसोदों मालाय ओइ आंखौ बोराबदों रायलायाखै आंजों आयु मा रागा जोंदों नों पासपर्ट होयैनि मानो नै बिजोंबो नै ओरैबो बादामालि खाजोब्बाय नै बिजोंबो जोब्बाय मा उन्दुनाय जाखो बेयो
मानसि बायदिसो उन्दुबाय नै खांग्रांनानै ब्लेकि दलद थाखा अखायावहाय ओरै खारलाय दा खालामखा अखा सिबा मोनामो मा मानदों ओइ मा मानदों ब्लेकि अखा हाबाय थानानै नै बाजारावबो खुसेंग्रा फानफैलायबाय अखा हानानै गुदुङाव दै हाबजोब्बाय खोमा ओंखायनो खुसेंग्रा बिराद बाजारावबो एभेलेबेल ओंखारथारदों बे 70 थाखा फवाबावसो बेनो आधा केजि लाबोदों दहाय तिनालि बाजारनिफ्राय नै सायखांबाय एवनोसै गोथाव जानोसै सोर सोर खुसेंग्रा जानो मोजां मोनो खोन्थाहरलाय लोगोफोर आंथ' ओरैबायदि गोथाव मोनखायो एवबाय नै गोमोनो अलदद संदों नै अलदद बाथोन मोनबायानो आलुजों बोरमा बेदरजों ओमफ्राय नै माबाया मा होनोमोनलाय अलददआ मोनबाय जानोसै जा ओंखाम उखैबाय गेस जालायलायबाय आंहा ओंखाम उखैनाया